गाहाय आरो गोजौ थाखोनि फरायसालिनि समा सोलायबाय। नंगौ, बे खेबनिफ्राय गाहाय आरो गोजौ थाखोनि फरायसालिनि समा सोलायबाय। गाहाय आरो गोजौ थाखोनि फरायसालिनि समा सरासनस्रायै फुंनि 9 बाजिनिफ्राय जागायोमोन। नाथाय बे खेबनिफ्राय बेबादि जानाय नंला। रायजो सरकारा गाहाय आरो गोजौ थाखोनि फरायसालिनि समखौ सोलायबाय। गाहाय आरो गोजौ थाखोनि फरायसालिनि समा बे खेबनिफ्राय 7:30 रिंगानिफ्रायनो जागायसिगोन। फोरोंगिरिफ्रा फरायसालियाव 7:30 रिंगायावनो नुजाहैनांसिगोन। गाहाय थाखोनि फरायसालिनि समा 9 बाजिनिफ्राय जागायनानै 1 रिंगा 45 मिनिटनि गेजेराव जायोमोन। नाथाय बे खेबनिफ्राय 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै 12 रिंगा 15 मिनिटसिम जासिगोन। आरो गेजेर फरायसालिफ्रावबो 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै 1 रिंगासिम जागोन। मख'नो गोनांदि बे थांखिया 2016 मायथाइनि दिसेम्बर दानावनो रायजोनि साहा बागान ओनसोलाव थानाय फरायसालिफोरनि थाखाय लाजादोंमोन। नाथाय बे खेबनिफ्राय रायजो नाङैनो 6थि फारिलाइयाव गोग्लैनाय ओनसोल बिटिआर, कार्बि आंलं आरो दिमा हासावआवबो बे थांखिया गोहोम गोग्लैसिगोन। थांनाय 15 निफ्राय 17 मेसिम तिनिसुकियाव सरखारि बाबै मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों बे थांखिखौ लानाय जायो आरो मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिनिसिम बे थांखिखौ मावफुंनो थाखाय बिथोननि लाइजाम हरनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेकनिशियान, अटि टेकनिशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेकनिशियान आरो रेडियोल'जि टेकनिशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।